बर' माहारियारि फरायसा आफादा जेब्ला आसामावहाय सोमावसारदोंमोन 6था जाथि जनगोष्ठीनो एसटि होनो मोना होननानै गोबां आफादफ्रानो दिनै धरना होदों गोबां आफादफ्रानो गोबां खोथा बुंदों दा बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावदों आरो बिथांमोन बादे बर' माहारियारि फरायसा आफादाबो गोबाव सम जोङो बुंबोबाय थादों दे जोङो दिनै एसटि थाखानाय एसटिफोरखौ दिनै खस्थ' होआलासिनो सोरबा नन ट्राइबेलफ्रा एसटि मोनोबा बेयाव जों गसंथेगोन आरो बिथांमोननो इलिगेलि भाबै भारतनि संबिजिताव जाय बिथांमोना मोननायनि खुनु क्राइटेरियानो गैया सोरबा बिथांमोननो होयोबा भारत सरकारा अब्ला 5 मिनिट आगोलबाबो 1 सेकेन्ड आगोलबाबो बड'लेण्ड रायजो होग्रोनांगोन अब्लासो बिथांमोननो एसटि होनो मोनगोन होननानै जों दाबि दैखांबोदों आरो बिथाङा जोंनो एसटि होखांनानै बिथांमोना जोंनो सोरबा ट्राइबेल्सफोरनो थाबोनाय ट्राइबेल्सफोरनो सेपारेट एडमिनिस्ट्रेशन होनानै आरो बर'फोरनो रायजो होनानै बिथांमोननो एसटि होयोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ गैया बिथांमोना जेनेरेल जायो ना बिथांमोना ओबिसि जायो ना बिथांमोना शेड्युल केस्ट जायो जाबाय थाथों जोंहा बुंनांगौ गैया नाथाय बिथांमोननो एसटि होनायनि आगोल इलिगेल भाबै जोंनो 5 मिनिटसो आगोलब्लाबो 1 सेकेन्ड आगोलब्लाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ होग्रोनांगोन बेनो जोंनि स्टेन्ड आरो बर' माहारियारि फरायसा आफादा बेयाव खुनु कमप्रमाइज गैया दिनै जोङो आसामनि ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन हिसाबै टिवा स्टुडेन्टस राभा स्टुडेन्टस दिनै गार' स्टुडेन्टस आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जयैनो जों दिनै मेम'रेन्डाम होदों आरो बेयाव स्ट्रंलि होदों दि एसटि होनो मोना बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो एसटि होयोबा थाखानाय एसटिफ्रा गोबां खस्थ' मोनगोन मानो होनोब्ला दा थाखानाय जि एसटि बिथांमोना बुहुत बेकवार्ड बिथांमोना आपलिपमेन्ट गैया इक'नमिकेलि गोबां खस्थ'यै दिनै बिथांमोना थांबोदों आरो बिथांमोनानो बिनि भुमिपुत्र आरो जाय 6था जाथि जनगोष्ठी एसटि बिनो नागिरदों बिथांमोना बिनि थागिबि नङा बिथांमोना गुबुन देशनिफ्राय फैनाय गुबुन जायगानिफ्राय फैनाय आरो बिथांमोननि जे क्राइटेरिया बेनाय खुनु बिथांमोना मोनसे गावसिनि निजा भाषा गैया निजा राव गैया निजा हारिमु गैया निजा धर्म गैया बेखायनो बिथांमोना मोना होननानै जों स्ट्रंलि भारत सरकारनो प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जादों नैबे बनसुनि दिल्लीयाव जन्तर मन्तर प्रग्रामनि थ्रुयै बर'फोरनि देरसिन सिमां मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर' माहारियारि फरायसा आफादनि मावनो थांखि लानाय जे सिमां आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाय बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन सिमां बे सिमांखौ दिनै जाफुंसार होनो थाखाय जोङो भारतनि राजथावनि निउ दिल्ली नैबे जन्तर मन्तराव दिनै धरना लानाय जादों बे धरनानि गेजेरजों जोङो भारत सरकारनो जों मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बे धरनानि गेजेरजों जोङो दिनै आलादा रायजो नांगौ होननानै उदां अख्राङावहाय जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ होननानै आरो आसाम डिभाइड आसाम 50-50 होननानै दिनै जों अख्रां गंसे रिंसार होनानै दिनैनि बे जन्तर मन्तराव जोंनि दिनैनि बे धरनाखौ लानाय जादों बे धरनानि गेजेरजों जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ दिनै जगदान होनो एबा सापर्ट खालामनो थाखाय जोंहा दिनै अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों आरो अल राभा स्टुडेन्टस इउनियननि दैदेनगिरि बिथांमोनाबो दिनै सफैनो हादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो दिनै गिबिसिनावनो बर'फोरनो उदां बड'लेण्ड नांगौ जाय बड'लेण्डखौहाय साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोनानो दिनै हास्थायो आरो जाय बड'लेण्डआनो बयबो बर' हारिनिनो देरसिन सिमां बेखौ जों गिबियावनो दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय हाजोआव थानाय बर'फोरखौ एसटि दैखांनांगौ होननानै जों दाबि खालामदों आरो बेजों लोगोसे जोंनो बर'फोरनो आलादा दिनै रेजिमेन्ट नांगौ होननानै भारत सरकारनो जों दैथायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनि दा आसामाव सोलिबाय थानाय जे 6था जाथि जनगोष्ठी बिथांमोना दिनै एसटि बिदों बे एसटि बिनायखौ जों जयैनो जों टिवा स्टुडेन्टस इउनियन गार' स्टुडेन्टस राभा स्टुडेन्ट आरो जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादै जों जयै दिनै अपोज खालामनाय बे मेम'रेन्डामखौबो जों दैथायहरदों आरो अख्रां गोमजासे दिनै जोङो दिनै बुंदों दे एसटिफोरनो दिनै एसटिफोरखौ आसामाव दिनै प्रटेक्शन होनांगौ आरो 6था जाथि जनगोष्ठीनो एसटि होनो मोना
आरो बिथांमोना क्राइटेरिया गैया आरो बिथांमोना थागिबि नङा होननानै जों दिनै मेम'रेन्डाम गेजेरनि गेजेरजों दैथायहरदों आरो बेजों लोगोसे जोंनाव बर'फोरनो आसामाव आलादा रायजो होनायजों लोगोसे संकसनिफ्राय सदिया बुरलुंबुथुरनि साहा बेजों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल्सफोरनो जि अट'नमास काउन्सिल दं बिथांमोननोबो जि 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बानायनांगौ आरो बिथांमोननि राव हारिमु बिथांमोननि धोरोम आसार खान्थिखौ प्रटेक्सन खालामनांगौ होननानै बनसुनिफ्रायबो जोङो दिनै बिथांमोनखौ सापर्ट खालामदों आरो बिनि गेजेरजों जों भारत सरकारनोबो प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार भारतनि प्रेसिडेन्टनो जों मेम'रेन्डाम जों दैथायहरनाय जादों। जोंनि दिनैनि हाबाफारिया जोंहा दिनै पारमिसन मोननाय बादियै दिनै बेयो 10टानिफ्राय 11टासिम जानानै थांबाय आरो जिहेतु बनसुनि मावनो लानाय जाय 2022नि 7 तारिख फेब्रुवारियावहाय बै क'क्राझार नोगोराव थानाय जाय मुंख्लंफोरनि जिरायसालि गोथै हाखर बेवहाय जि बिथांमोननि बोर आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ बिबार बावनानै जों जि मोनसे समायखिरा लाबाय बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय दानि जाखांबोबाय थानाय बर' लाइमोनफोरा फिन खेबसे सोमावसारनो थाखाय जि गावखौ बावसोमनो थाखाय बै समायखिराखौ लानानै जों बै समनिफ्रायनो जों मोसा जों नेरनानै जों जोनोम जादों खुनु रावखौबो गिनाय गैया फासयनाय गैया रावखौबो जों लाजिनाय गैयालासेनो बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों आरो बे सोमावसारनाया 2022निफ्राय दिनै खेमब्रै जाबाय दिल्लीयाव आरो जेब्लानासिम बर'लेण्ड आलादा रायजोखौ मोना अब्लासिम जोंनि दावहाया थांबाय थागोन जेब्लानासिम दिनै रायजोखौ जोंनो होआ अब्लासिम जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनाबो आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि थाखाय दावहा नांबाय थागोन लाजिनाय गैया जों सोरनिबा हाखौ जों सेनो बियाखै जों मोननांगौ मोन्थाय जोंहा दिनै आबै आबौ होलांखानाय हा हु जाय जों बर'नि जारिमिन जोंहा दंखायो भारतनि संबिधान बादे आर्टिकेल 2 and 3 आवहाय जिजों आलादा रायजो मोननांगौ जोंहा जि अधिकार दं बे अधिकारखौसो जों दिनै बिनो फैदों आरो बेयावहाय खुनु गिनाय गैया लाजिनाय गैया बेयाव खुनु सोरखौबा जों गिनाय गैयालासिनो जेरै जों मोसा बादि नेरनानै जोनोम जादों थिग बिदिनो बनसुआ जेब्लायबो जों नेरै जों थांबाय थागोन जेब्लानासिम आलादा रायजोखौ जों मोना अब्लानासिम बनसुआ आलादा रायजोनि थाखाय जों नांबाय थागोन।